दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों दिनै फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइखौ गथायबाय, जेराव इउपिपिएल आरो बिपिएफनि बिजाथिफोरा हरखाबै सौग्रावलायदों। जेराव बिजाथिलाइ गथायहैनाय समाव इउपिपिएलनि बिजाथि राजु नार्जारि बिथां आरो बिपिएफनि बिजाथिफोरजों हरखाबै लोगो मोनलायनाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों, जेराव बिजाथि राजु नार्जारि बिथाङा बिपिएफनि सोद्रोमाफोरजों आखाइ हमलायनायखौ नुनो मोननाय जादों। এইটো চিম্বল কি ইউপিপিএলৰ মানুহে মোক এনেকুৱা দিছে, ময়ো দিছে আৰু কিছুমানটো এনেকুৱা দিছে। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिटिसिनि गोबां राजखान्थि हान्जाफोरा दिनै बिजाथिलाइखौ गथायबाय। थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो 14 नं सिरांदुवार बियाबनि बिजाथि महरै गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। मख'नो गोनांदि खौरांगिरिफोरनि सोंथियाव हाग्रामा महिलारि बिथाङा इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा बिथांखौ फ्लाइं किस हरो होनना बुंनायनि सायाव हाग्रामा महिलारिनि फ्लाइं किसनि सायाव रनजित बसुमतारिया फिनजाथाय होदों। মুঠতে সব বিপিএফ সাপোর্টার মগ চাও, মই যেতিয়া নাকি এনেকুৱা সাইন অফ ভিক্টৰি দিয়ে ইহঁতেও দিয়ে এনেকুৱা। তো এইটো কি, এইটো চিম্বল কি ইউপিপিএলৰ মানুহে মোক এনেকুৱা দিছে, ময়ো দিছে আৰু কিছুমানটো এনেকুৱা দিছে দিয়াৰ কাৰণে কৈছোঁ মই। जोंनि बिटिआर बासिया बिथांनि फ्लाइं किकखौ सहायनो हायैनिनो दिनै दोलै नोगोरै गासैबो जाथि जनगोष्ठिया बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनाव जइन जादों। गाबोन मोनाबिलियाव नोंथांमोना नुनो हागोन, गाबोन नङाबा समफोर 20,000 मानसि लानानै सानै बिपिएफनि दैदेनगिरिया इउपिपिएल दोलोआव जइन जानो फैगासिनो आरो बिथांनि फ्लाइं किसनि खोथा नङा, फ्लाइं किकनि रिजाल्टखौ मोननो थांगासिनो। মুঠতে সব বিপিএফ সাপোর্টার মগ চাও, মই যেতিয়া নাকি এনেকুৱা সাইন অফ ভিক্টৰি দিয়ে ইহঁতেও দিয়ে এনেকুৱা। তো এইটো কি, এইটো চিম্বল কি ইউপিপিএলৰ মানুহে মোক এনেকুৱা দিছে, ময়ো দিছে আৰু কিছুমানটো এনেকুৱা দিছে দিয়াৰ কাৰণে কৈছোঁ মই। बिथांनि फ्लाइं किकखौ सहायनो हायैनिनो दिनै दोलै नोगोरै गासैबो जाथि जनगोष्ठिया बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनाव जइन जादों। गाबोन मोनाबिलियाव नोंथांमोना नुनो हागोन, गाबोन नङाबा समफोर 20,000 मानसि लानानै सानै बिपिएफनि दैदेनगिरिया इउपिपिएल दोलोआव जइन जानो फैगासिनो आरो बिथांनि फ्लाइं किसनि खोथा नङा, फ्लाइं किकनि रिजाल्टखौ मोननो थांगासिनो। মুঠতে সব বিপিএফ সাপোর্টার মগ চাও, মই যেতিয়া নাকি এনেকুৱা সাইন অফ ভিক্টৰি দিয়ে ইহঁতেও দিয়ে এনেকুৱা। তো এইটো কি, এইটো চিম্বল কি ইউপিপিএলৰ মানুহে মোক এনেকুৱা দিছে, ময়ো দিছে আৰু কিছুমানটো এনেকুৱা দিছে দিয়াৰ কাৰণে কৈছোঁ মই। जोंनि बिटिआर बासिया बिथांनि फ्लाइं किकखौ सहायनो हायैनिनो दिनै दोलै नोगोरै गासैबो जाथि जनगोष्ठिया बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनाव जइन जादों। गाबोन मोनाबिलियाव नोंथांमोना नुनो हागोन, गाबोन नङाबा समफोर 20,000 मानसि लानानै सानै बिपिएफनि दैदेनगिरिया इउपिपिएल दोलोआव जइन जानो फैगासिनो आरो बिथांनि फ्लाइं किसनि खोथा नङा, फ्लाइं किकनि रिजाल्टखौ मोननो थांगासिनो। মুঠতে সব বিপিএফ সাপোর্টার মগ চাও, মই যেতিয়া নাকি এনেকুৱা সাইন অফ ভিক্টৰি দিয়ে ইহঁতেও দিয়ে এনেকুৱা। তো এইটো কি, এইটো চিম্বল কি ইউপিপিএলৰ মানুহে মোক এনেকুৱা দিছে, ময়ো দিছে আৰু কিছুমানটো এনেকুৱা দিছে দিয়াৰ কাৰণে কৈছোঁ মই। जोंनि बिटिआर बासिया बिथांनि फ्लाइं किकखौ सहायनो हायैनिनो दिनै दोलै नोगोरै गासैबो जाथि जनगोष्ठिया बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनाव जइन जादों। गाबोन मोनाबिलियाव नोंथांमोना नुनो हागोन, गाबोन नङाबा समफोर 20,000 मानसि लानानै सानै बिपिएफनि दैदेनगिरिया इउपिपिएल दोलोआव जइन जानो फैगासिनो आरो बिथांनि फ्लाइं किसनि खोथा नङा, फ्लाइं किकनि रिजाल्टखौ मोननो थांगासिनो। बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारि बिथाङा 14 नं सिरांदुवार बियाबाव आरो 10 नं देबोरगाव बियाबावबो जेनगोना रोखा होनना खाम्फा बरगयारि बिथाङा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि बिथाङा 14 नं सिरांदुवार बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन आरो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलनि बिजाथि महरै 14 नं सिरांदुवार बियाबाव बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों।
हाग्रामाया मोननैयावबो जेनगोन 14 नाम्बारावबो जेनगोन देबरगामियावबो जेनगोन बे निश्चित नोंथांमोना नुबाय थागोन इउपिपिएल दोलोआ जेरैबायदि दा नैबे समावहाय समग्र बिटिसिनि बिभिन्न जाति गस्थिफोरखौ लाजोबनानै हालुवानिफ्राय आरम्भ खालामनानै लेखा गोरोंसिम साख्रि आलासिम कृषकफोर हिन्जावफोर बोराय हौवाफोर बोराय बुरैफोर आरो सेंग्रा सिख्लाफोर फरायनाय छात्र छात्रीफोर गासैखौबो लाजोबनानै दिनै शान्ति प्रतिष्ठा खालामनाय आरो राजनितिक भाबै सामाजिक भाबै बयबो जातिफोरखौ एकत्रित खालामनानै ओनसोलाव जौगानायनि हाबाफारिखौ जेरै लारि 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 मावगासिनो दङ बेखौ आदिबासि राजबंशी बर' गार' राभा असमिया बङालि मुस्लिम ख्रिस्टियान हिन्दु सरनिया जेसेबां जाति गस्थि दं हिन्दी भाषी जोंनि जायगायाव बयबो इउपिपिएल दोलोखौ दा मोजां मोननानै बजबनानै लाबाय आरो गासिबो इउपिपिएल दोलोनोनो भट होजोबगोन चिरां गुवार समस्तिया जाहैबाय इउपिपिएल देरहाखानाय समस्ति आरो बेवहायनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा आंखौ गेलेनो होफिनदों गतिके बे समस्तिया दाबो इउपिपिएलनि देरहानाय समस्ति ओंखायनो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै आं नमिनेसन दाखिल खालामनाय समावहायबो फैनानै आशीर्बाद होफैदों बेवहाय हाग्रामा महिलारियाबो दिनै नमिनेसन होगोन होननाय खोनादों आंखौ फेजेननो होननानै बिथाङा हांखुर जालायनानै फैदों बिथाङा बे इलेक्सनाव गावनि लासिंसिं जेननायखौ बेसेबां सह्य खालामनो हागोन आं मिथिया जेननाया खाथां हाग्रामा महिलारिया आगोलनिफ्रायनो आंखौ आंजों जुजिनो होननानै उदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनाय क'क्राझारसिम नागिरबाय थायाखै होनबा जे खाम्फा नों बहा थाखोमादों आं बेवहाय फै आंजों जुजिफै होनलाबायदों दा ओंखायनो आंबो सानबाय जे बिथांनो आंजों जुजिनो थाखाय सुबिदा होनाया प्रयजन दं मोजां ओंखायनो देबरगामियाव दा जोंनि हाइकमान्ड आफादनि जोंनि दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा आंखौ क'क्राझारनि देबरगाव समस्तियाव गेलेनो थाखाय दिनै घोषणा खालामबाय आं गेलेनो थाखाय राजि जाबाय हाग्रामानि सिमाङा जाफुंनाय नङा नामा सार हाग्रामाया मोननैयावबो जेनगोन 14 नाम्बारावबो जेनगोन देबरगामियावबो जेनगोन बे निश्चित नोंथांमोना नुबाय थागोन नोंथांमोना सानैबो बे ओनसोलनि रायजोफोरनि खामानि मावदों बै समाव दाबो मावगासिनो दङ दा हाग्रामा आरो नोंथांनि गेजेराव रायजोफोरा सोर बांसिन दङ हाग्रामानि सापर्टारा जाहैबाय हाग्रामानि थाखाय नङा बिपिएफनि थाखाय आरो आंनि सापर्टारा जाहैबाय इउपिपिएलनि थाखाय इउपिपिएल दोलोआ जेरैबायदि दा नैबे समावहाय समग्र बिटिसिनि बिभिन्न जाति गस्थिफोरखौ लाजोबनानै हालुवानिफ्राय आरम्भ खालामनानै लेखा गोरोंसिम साख्रि आलासिम कृषकफोर हिन्जावफोर बोराय हौवाफोर बोराय बुरैफोर आरो सेंग्रा सिख्लाफोर फरायनाय छात्र छात्रीफोर गासैखौबो लाजोबनानै दिनै शान्ति प्रतिष्ठा खालामनाय आरो राजनितिक भाबै सामाजिक भाबै बयबो जातिफोरखौ एकत्रित खालामनानै ओनसोलाव जौगानायनि हाबाफारिखौ जेरै लारि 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 मावगासिनो दङ बेखौ आदिबासि राजबंशी बर' गार' राभा असमिया बङालि मुस्लिम ख्रिस्टियान हिन्दु सरनिया जेसेबां जाति गस्थि दं हिन्दी भाषी जोंनि जायगायाव बयबो इउपिपिएल दोलोखौ दा मोजां मोननानै बजबनानै लाबाय आरो गासिबो इउपिपिएल दोलोनोनो भट होजोबगोन